खन्थाइनि मुं गोसो गैयामोनब्लाबो। खन्थाइखौ सुजुदों आदमाबान हाज'वारि आरो आवरायदों प्रिया रामसियारि। आं नुनाय मानि बेफोर दोंफा दोंफा खुन्दुंफोरनि थुब्रेना थानाय गंफा मुस्राफोर बादिल'सोमोन। आं दा सोरनि थाखाय नङाब्ला बियो सोरनि थाखाय? श्रृंगार बिदैफोरा जानांगौ इमेजिनेसनमोन। बेखायनो हाबिलासआ आस'खान्दानि सिमांल'सोमोन। आघात मोननाय गोरबोआ गोसोजों गोसो बाबांसिनै बिलायो आबुं उदांस्रि। आघात मोननाय गोरबोआ गोसोजों गोसो बाबांसिनै बिलायो आबुं उदांस्रि। बे गोरबोआनो थेर बेथेर जालाङो जेब्ला जाखां बिदिन्थाखौ फिन बरायफिनो। मानोना सानफ्रोमबोनि बुब्लिफोरा मोनफाथार गोसोखांथिमोन, जेराव आं आरो नों थाबोदोंमोन गंसे जिनज्रि बादि। फुंबिलिनि जारां साननि सुदेम बार, अरनबारि, ज्रुम ज्रुम दै बाज्रुम, थिला थिलि हाजोलारि, दैमु निजोरा, मौसुमि बार, बायग्रब देरानि इसिं आरो मिथिंगा सिख्लायाबो हाहोआखै इयुननि गोदान थांखि आजावनो। बायग्लिनायनिफ्राय बायग्लिसिनदों ट्रेजेडिनि फावथिनायाव गैया एन्टिडट। अननाय होनायादि अन्थाइ खालामा। दिलिलानि आखुआव सेमसना सासे भिक्टिम। आरोबाव दंबावो दान्ते जन किट्समान बायदिनि बरादगैयै जिउआव लोगो मोननाय हान्थिनाय लामानि बारदै सिख्ला, सिमां नङै मोगथां, सल' नङै जारिमिन, गुफुर सिजों रिंखाङो रुदालिफोरनि देंखो, गुफुर सिजों रिंखाङो रुदालिफोरनि देंखो। गोजोन्थों।